सोर मानसिया बे गोदै ओंखाम जानायनि सिगाङावनो प्लेटाव लानानै जाग्रोयो सोर मानसिया ये क्या हुआ बारिश का मौसम है दा न'खराव बेसां दै सेबे गारि हगारनांगो ini paluan naik, besang kaide. Palu deh. Langsung nenek dom birna pangkaye, konsione. बिनिया दाबो सेंग्रानि सबाबानो खाराखै माने ओरैबायदि गोसा गारि सलायो दाबो नक्का स्पिडाव माने इयो खनसे उहायावनो इयो अफिस मोनहैनांगोन आरो इदे नक्का स्पिडाव खिन्थु मालायखौ बुङो गारि लासै सलाय मोजांथा मायबाथा खिन्थु गावासो उल्था स' दिनै बिराद अखा बोथोर खामानि मावनोबो एकदम इसे गैया मा खालामगोन आं अखा गोसा हादो बाप्रे नखाबा बिराद लेथ्रा मोनो आङो एकदम सान्दुं गोसा माने मोजां मोनो नखाबा बिराद आरो नै जोंनिया सिंनि क्वार्टारा जोंनि सिङाव सायावबा मोजां खिन्थु सायावबा एम्फौ एनला मोनबो एख' गैया नै सिङावबो जोंनिया एकदम पुरा खानस्रि नायनो ना माने मा नायनो एकदम पुरा लेथ्रा माने मोजां नाङा थानो सान्दुं गोसाबा मोजां आरो जोंनि कारने मु सान्दुंनो नखा एकदम बिराद अखा फैयो हेलो स' जोंहा ओंखाम जाखांबाय सानजौफुनि नै सासेयाबो जाखांबाय बडि बिल्डारा दिनै जोंहा पानियालाव मैगं जादो इनिफ्राय आरो बेदर जोंहा हदाय बेदर जायो माने निरामिस जाबाथाय आखामानो हाबलिया जाबाय सालायाव गिदिंबाय थायो निरामिस मैगंबा बेदरबा आरो गब जाबाय था आरो नों मा बुङो Anda better kamu mana niरामिस kamu mana kintu upai dia ada bete apa ini teh mirsi nane better bete actually better saya ya maba resilo saya better ulta ganda na janna me better resi bazagan ada ini karena lah bozeng better ke resi ya bisa baik better asing baik sana ta daily ka routine हो गया चिकेन खाना माने हदाय बेदर जाया मात्र मंगलबारल'सो जाया जाया मंगलबार बाथौनि दिन ना मंगलबारै जाया इमान दसे थांजोबाय मीटिंग जागोन दा मम' गायगोन तामाने नामा मम'खौ पहले मीटिंग होगा क्या लगाना है आप लोग का उसके बाद नों साबिखौ मानो लाना फैया हदाय गैया साबिबो गैया हेलमेटबो गैया बाहारे आङो ओरैबायदि बुस्थु बागरो माने मा बुंगोन आरो इखो माने बागरनायनि खिमा गैला आरो इनिया दिनै खानसेल' नङा इयो हदाय बाइकखौ इयो लामायावनो दोनना फैयो लामायावनो दोनना फैनानै साबिखौ इयो बाइकआवनो सोना दोनना फैगोन इ गोदैनो माने बाराद्राय आखामसो उखैनासो फैयोना ना मानसि मायबासो ध्यानाव मायबासो भाबिना फैबाय थायो पात्ता गैया एख' हदाय इयो साबिखौ माने बाइकआवनो दोनना फैगोन आरो खानसेबो लोगो लाना फैया माने मबाइल नैयाव सारखौनो ओरैबायदि सिखाव दोङो नों न' सिङाव मानसिया न' सिङाव दोङोबाबो जुदि खिरखिया खेलो माबा खुला दोङोबा खिरखिनि जिङाव जुदि नों जुदि मायबा दरकारि बुस्थु दोनदोबा नोंनिया सेस बिगा माखाबाय आरो इ बुस्थुआ ओरैबायदि सिखाव दोङो इ थेवबाबो मिथिनानैबो इयो लामायावनो दोनना फैगोन इयो माने नक्का मानसि माने नक्का पागरनाय जाबाय इखौ मिथिला आरो मा जागोन आरो इनिया एकदम नै दाबो आरो मोनवानि गैया मोननै थाङो हमनसो आरो साबिखौनो लाबाखै आङो ना जालायबाय नैखौ आङो सिगांनो अर्डार खालामना दोनखादोंमोन क्लाब फेक्ट्रिनि दिनै फैबाय नै इयारिंखौ बिहरदोंमोन आं नुनायाव बिराद गिदिर माने बिराद हेभि गिदिर नाङो खिन्थु एकदम बिराद लाइट आरो एकदम पातला पुरा एकदम मोजां स' मोनाबाय एसे बाय थाबायना फैनि ओमफ्राय थम थांनो मोनदोंमोन खिन्थु लेट जाबाय बहुत थेवबो थांनोसै आरो थौदो नैखिनि जायगाया जाबाय बकार'नि मा बुङो बेखौ जन्नत ना Boro स्टिल सिटी
जोंनिया जन्नत माने न'खा माने बेखौ हान्थि माने बुंनांले आरो बिनि जायगायाव फुंनि टाइमाव 9टासोआव अफिस टाइम जेथिया जायो तेथिया 5,000 6,000 मानसि इथि मुभमेन्ट जायो गारि लाना अफिस टाइमनि कारणे दा खालि सोरबा जुदि माबायाव बोकार'आव जुदि सोरबाफोर cisf बा जिखुनु माबानि गारनो इन्टारभिउ होनो फैब्ला नैफोर रास्ताथिंनो फैनांगोन न' नै रास्ताथिंनो फैनांगोन नैफोराव नैबे जाबाय cisf नि केम्प दा खोमसिसिन नुवा माब्लाबा सानाव सिगोन नै मेन गेट मोनसिगोन मेन गेट होनना बुङो बगार' स्टिल सिटिनि मेन गेट बेयाव cisf थायो गेटआव पास चेक खालामो बेनि उनाव गारि चेक खालामो गारिनि डिक्किफोर खुलिना गारिनि डिक्कियाव माबाफोर दोङो नामा आरो भितरनिफ्राय बाहेर जाबाबो चेक खालामो बाहेरनि भितरनिफ्राय माबाफोर लाबोदों नामा बाहेराव नै ना मेन मा गेटआव रावबो थाया नामा दङ हिनजाव मानसिफोर दङ डिउटि थायो स' नैबे मोनसेया थांनाय रास्तामोन नैथिं आरो बे थांनाय रास्ता 6टा बाजायाव डिउटि जोब्बायना 6टा बाजायाव मोनसे स्टेप ओंखारबाय दा 8टा बाजायाव मोनसे आरो स्टेप ओंखारलायगोन नै दसेनो मारै जाम जायो दा सब्जी बाजारियाव माने सेकेन्डबो नाङा आरो जाम जानो गारनाय आरो सेकेन्डबो नाङा खुलिनो गारनाया नौका माने जानि बुजि सोरबा खालामनांगोन दखान खुलियाबा आरो मा खालामना जानो बेफोरा आरो कास्टमारनोबो बुस्थु नांगोन नैबे जाबाय बकारिनि सबसे सस्ता दखान नै दखानाव माने नौका खम दामाव सला मोनो लंपेन्ट मोनो नैयाव माने मानसिफोरा मोनबाथाय मनाखौ भर्ति खालामना लानो हागोन माने इमान खम दामाव मोनो होननानै नै मानसिफोरा जानोखौनो गारा बेसेबां बेमारबाबो बारायदों थाइजौ लानि मालदा आम है मालदा कौन सा है यहाँ का प्रसिद्ध आम है भागलपुर का भागलपुर खाली ले खाली आइगे सेरना नाय मोजां मोजां खाली गना गारजाखौ जानो गाहाम मोननांगौ कालारखौसो ये खाएंगे और ठीक बानो काल सलमा हाँ ठीक है नैबार खामाखौ मोजां खोनाया खिन्थु बिराद खम दामाव बुस्थु होयो आरो स' जों न' मोनफैबाय 8टा बाजिसिगोन स' आं दा ड्रेस एसे फ्रेश जाना लानि ओमफ्राय थाइजौ जानि थाइजौखौ मोनबाबो संख्रि बाङाय होनानै जानोसो मोजां मोनो आं आं जाग्रोनिसै मालदानि थाइजौनो नायनि माबादि जानानै काम हो गया मेरा जानो मान जल्दी बुआन से बहुत स्पीड हो जाइए हम जाबे आरो गया नहीं वे फट गया ना बारा मना गई आरो सुना मोनदों टाइट नो मिथिला मिखौ जाबाय गामोन होनो नो या नोंना जाबाय आरो सोंनानै नाङा ना आं जुति लायै जागोन जुति लायै नाय इखो माखौ जागोन आं नै कारा बख'जोब्बाय ना Nah, foto scan nih, pilih itu foto scan malah aja jangan di mau batang nah. Sorry, no. Thank you मेरे दोस्त. देखो मेरा बेटा, मेरा मामा का फोटो और ये पापा मामा का भी फोटो चोरी किया था, अभी वापस दे दिया. मतलब सॉरी. Ini mana bego sengkan ini pada ada ini foto thầy. Ini mana bego? गलती का Dari रियलाइज bete हुआ menda, है. dari sini bete menda, dari menda thầy ini foto mana gaya nani halah om di dah. Dah ibu dah menda baik. Sampai tak tension gaya itu sebab bila sekilas ini foto ko sunatun menda yang nu baik ni. Sila sabadan.
कोई सावधान वावधान बेटा नहीं से है। हम ना सावधान। गलती करते हैं ना कुछ करते हैं। हम गलती भी नहीं करते और डरते भी नहीं, ठीक है। वही रखो हम कैसे बेदर इनिफ्राय आरो थिनिबो थिनिबो मैफ्राय मैगं दङ जा मैफ्राय हरदो नांगौ कमेन्टआव खिथा हरदो मैफ्राय होननानै बुङो होननानै नै जोंहा मालाय बेदर जासोदो माबोरै जादो सोर मानसिया बे गोदै ओंखाम जानायनि सिगाङावनो प्लेटाव लानानै जाग्रोयो फोरमानसिया प्रफेसार गोदै नुलायदो प्रफेसार मावनाय बादि मा जायामोन दिनै बे गोदै न'आव गारनानै मालायनि जादो जागायाव थाखायनाङामोन नंगौ नङा di jagan जों di jagan ya सब थोरि प्रोफेसर जानाय होमबा जों दा दिनैनि बेदरखौ मागोरै जागोन सब प्रोफेसर जाबा दाउ दखानखौ सोर होगोन दा थाइजौ जादो सब प्रोफेसर जाबा थाइजौखौ सोर फानगोन आरे बेलेगाथ' बेलेग बिसोरथ' माने बिसोर ट्राय खालामखायाना नैनि मानसि बिसोरथ' झारखन्डनि मानसिखा बिसोर माने साखरिनि कारने ट्राय खालामखाया जाय खामो बेखौसो खामो जाय बे आदिबासि बिसोरथ' आदिबासिसोना बिसोरनिया खामानि बेनोखा माने बिसोरो माबानि उपारबालानिफ्राय बेखौनो लिरना लाफादो बिसोरो जायनियाव जे खाफाल बेखौनोथ' नोंबोथ' दा फरायना लानायमोनबा दा नोंबोथ' जानानैमोन ना मा थिग बहुत बिए पास जानाय इन्जिनियार खालामनानै 25,000 टाका कम्पानियाव मावबाय आरो मिथिबाय बहुत मानसि ओरैनो बिए पास खालामनानै न' जना दोङो इन्जिनियारिं खालामनानै 25,000 40,000 कम्पानियाव मावबाय आरो सोरबा ओरैनो जनानै तासबो गेलेनाय दोङो माने बेकारबो जानाय दोङो थ' जायनाव खाफालाव लिरनाय दोङो बेनिया जागोन बेबो खाफाला मोजां मोनलाय नों जुदि फरायना मोजां फरायना लानायमोनबा एख' खाफाल मोजां नङा मानसिनिया जि लिरनाय थायोना बेनो जायो बाय आरो गाव माबा खालामनांगौ आरो नोंथ' खम परिश्रम सिगांथ' खालामनांगौ नोंथ' जानला मानला नोंथ' बाइकसो लानाय गिदिंबाय थायोमोन सिगांनि थांबाय बे गैला सिगांनिखौ मा बुंनो आरो बयबो मोजां खामानि माव बिमा बिफानि बाथ्रा मानि बिमा बिफामोननि गाइदिं मथे खामानि मावलांबाय था हामा खामानि मावना जिमान हायो मोजां बाथ्रा सान मोजां खालामनो गारनो सेस्था खालाम होमबानो गाव आगबारि लांनो हागोन फालतु टाइम बरबाद खालामनाङा बाहेरायाव गिदिंना लोगोफोरजों बारा लोगोफोरनि लोगोआव गिदिंफानालाय मा मोननायखौ मोना आरो न'आवनो था न'आवनो जा न'आवनो फरायबाय था फरायनाय गथ'फोरनि कारने आरो जाय खामानि मावो खामानि मावबाय था टाइमसो गावनि खामानियाव थां आननेसेसारि लोगोजों गिदिंना दानि मानसिफोरा नों जे बुंदों झारखन्डनि मानसिया इयाव फरायोबो डिउटियावबो थाङो पार्ट टाइम जब बेखारने मावनो गोनां जायो किसुमान बिमा बिफाफोरा न'खराव मा होनना बुङो थानायफोरा फिसाज्लाफोरनो जि इसायखौनो होयो ड्रेसनिफ्राय मबाइलनिफ्राय लेपटपनिफ्राय थ' किसुमान नर्मेल न'खरनि गथ'फोरनि कारनेथ' बिमा बिफाफ्रा इमान फैसा होनो हायाना इमान बेकआप होनायाथ' आरो उपाय गैया बिसोराफ्रा इसागोरैनो आरो पार्ट टाइम जब खालामनानै गावनि फैसा बाय बांला खामायनानै बुस्थु लानो गोनां जायो সেইকাৰণে मावनोलेबा दिनैनि दिनाव सोर फरायनाय गथ'आ गोदै साकरि मावनो लुगैसिगोन पार्ट टाइम जब सबबो गावनि फरायनायखौ क्लियार खालामनायनि उनाव फरायनाय जोबनायनि उनाव साकरि बाकरि मावनो लुगैयो आरो बाहेरावनि जिमान थानाय गथ'फोर सबबो मोजां फरायो मोजां फरायलांनो इस्सा जायो मोजां रिजाल्ट खालामनो कारने बयबो कम्पिटिसन खालामो थ' रावबो मावनो गोसो जाया थेवबो मावनो गोनां जायो आरो उपाय गैया बहुत नुदों बिगोदै खस्थ' खालामनानै मावनाय मानसिया दिनैनि दिनाव बहुत गिदिर साकरि मावनो हादों सोरबा आइ जादों सोरबा IPS जादों मोजां साकरि मावनो हादों मानोना इसोर मिथिगौ जे खस्थ'नि फला मागोदै সেইকাৰণে खस्थ' खालामनायनि फलखौ दिहुनो आरो थाखा फैसाखौ मागोदै अर्जन खालामो मागोदै बिमा बिफाफोरा इसोरनि कारने दिहुनो बेफोरखौ मिथिनानै इसोर खामानि मावनायनि लोगोसेयावनो आरो मोजांखे फरायलाङोबो ओंखाम जाखांबाय हरनि स' उरुनसै बिराद लेट जाबाय दिनै माने जोङो मोना बिराद लेट जानानै उथिदोंमोन 6टा बाजायाव ओमफ्राय उथिबा आरो हराव आरो थबनो उरलांगोन थबनो आरो ओंखाम सङाखै 12टा बाजिलांबाय संनानै जानायाव लासे ओमफ्राय आरो दा उरुनसै आरो उरनो हराखै दाबो थेवबो आरो उरुनसै आरो 12टा बाजिबाय आरो मा खालामनो मालाय बारा गथाय उथिनो जासिगोन हरनि माबानि सारां बाजि दाउ गाबोयो दाउआनो गाबबाय नैयाव दा थेवबो जोंहा उरुवाखैनोखा
थेवब्लाबो उरुनसै आरो so आं दिनैनि ब्लगखौ इयावनो एन्ड खालामनोसै आसा खालामो बयबो मोजां मोनदों नायनानै so भिडिअखौ जुदि नायना मोजां मोनदोंब्ला बयबो अननानै भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो आंनि चेनेलखौ जुदि निउ गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो अननानै बयबो दे so good night